नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिन्थिखाबाय जानांगौ इन्ड'नेसियाया जाबाय इस्लाम धोरोमनि सुबुंफोर थानाय मोनसे हादोर। बेवहाय गोबां इस्लाम धोरोमारि सुबुंफोर दङ, जेरावनाखि गुबुन धोरोमफोरा बेवहाय गोबां इसेल'। इन्ड'नेसियानि आथिखालनि राजथावनिया जाबाय जाकार्ता। बिसोरनि लेंगुवेजखौ इन्ड'नेसिया भाषा एबा भाषा इन्ड'नेसिया होननानै बुङो आरो बिसोरनि कारेन्सिया जाबाय इन्ड'नेसिया रुपिया। इन्ड'नेसियाया गोबां आइलेन्डफोरजों लोगो नांनानै दाजानाय मोनसे हादर। बेवहाय मिन्थिनाय बायदिब्ला 1700 आइलेन्ड दङ। बेफोरनि गेजेराव माखासे मोननै मोनथामसोआल' गिदिर। दा नाथाय बिथांमोनहा गावसोरनि केपिटेलखौ मुभ खालामनायनि बाथ्रा बुंदों। बावैसो सिगां गोबां निउस बायदिसिनाफोराव नोंथांमोनहा नुदों जानांगौ, जेरैहाय नैबे टाइम्स अफ इन्डियानि आर्टिकल, बेनिफ्राय आं लानाय जादों। बेवहाय बुंदों जे बावैसो इन्ड'नेसियाया मोनसे बिल पास खालामदों। बे बिला जाबाय गावसिनि जिथुनाखि आथिखालनि केपिटेल जाकार्ता, बे केपिटेलखौ मुभ खालामनानै बर्निय' आइलेन्डआव थानाय इस्ट कालिमान्टानआव गायसनहैनाय जागोन आरो बे केपिटेलनि थाखाय 2,56,142 हेक्टर हाखौ आवग्रिनानैबो दोनखानाय जाबाय। केपिटेलखौ मुभ खालामनायनि बाथ्राखौ 2019 मायथाइयावनो इन्ड'नेसिया हादोरनि प्रेसिडेन्ट जक' विड'ड'आ बुंफोरनानै होदोंमोन, नाथाय बे समाव बबेयावहाय गायसनहैनाय जागोन बेनि जेबो थि खालामनो हायाखैमोन। नाथाय थांनाय 3 बोसोराव गोबां साननाय हनाय आरो बिजिरनायनि गेजेरजों दा इन्ड'नेसिया हादोरा बावैसो 18 जानुवारि 2022 आव फोसावबाय दि गावसिनि निउ केपिटेलखौ एबा गोदान केपिटेलखौ जाकार्तानिफ्राय मुभ खालामनानै इस्ट कालिमान्टान होननाय जायगायाव गायसनहैसिगोन। दाखालि बिल पास खालामनायाव बिथांमोननि फोसावनाय बायदिब्ला गोदान केपिटेलनि प्रजेक्टखौ 2024 मायथाइनिफ्राय जागायनाय जागोन। बे प्रजेक्टनि थाखाय थि बाजेट होआखैब्लाबो एप्रक्सिमेटलि 33 बिलियन US डलारसो जागोन होननानै बुंदों आरो बे रांखौ इन्ड'नेसिया हादोरनि जौगानाय बाजेटनिफ्रायनो फान्ड खालामनाय जागोन। मोनफ्रोमबो गोदान मुवा बेसाद एबा जायगा एबा मानसि दुमसिनि थाखाय बा जिब जुनारनि थाखाय गोदान मोनसे मुं दोननाय जायो। थिग बेबायदिनो बिथांमोनहाबो गावसिनि निउ केपिटेलखौ मुं दोननायनि 80थासो अपसन दंमोन, नाथाय बेनि गेजेराव बिसोरो निउ सेन्टरा होननाय मुंखौ सायख'नानै लानायसै। इन्ड'नेसिया डेभेलपमेन्ट मिनिस्टार सुहार्सो मनार्फानि बायदिब्ला गोदान केपिटेलनि मुंखौ जोबोर साननाय हनायनि गेजेरजोंसो सायख'नाय जादों आरो बे मुंखौ दोननायनि जाहोना जाबाय गोसोआव लानो जोबोर गोरलै जागोन आरो इन्ड'नेसियानि सुबुंफोरनि थाखाय बे मुङा जोबोर मुंदांखा एबा बयजोंबो अनसायजासिननाय मोनसे मुं। मानोना बे मुङा हिस्ट'रिकेल, ससिय'लजिकेल एन्ड फिल'सफिकेल सोमोन्दो गोनां आरो मोनफ्रोमबो बिथिङाव इन्ड'नेसियानि नेशननि पटेन्सियेलखौ रिप्रेजेन्ट खालामनो हायो। निउ सेन्टरानि ओंथिया जाबाय आर्किपेलाग'। आर्किपेलाग'खौ बर'आव दिबारि हादोर एबा लैथो-लैथोमाजों बेंखनजानाय मोनसे दिबारि हादोर होननानै बुंनो हागोन। बे निउ सेन्टराखौनो IKN होननानैबो गाबज्रिनाय जायो। बे गोदान केपिटेलाव इन्ड'नेसिया हादोरनि गासिबो गभर्नमेन्ट इनस्टिटिउसनफोरखौ लानानै थांगोन, लोगोसे मिनिस्टार आरो सिभिल सार्भिसफोरनि न'आबो आरो अफिसफोरखौबो लानानै थांफागोन। नाथाय जाकार्ताया इक'नमिक आरो फाइनेन्सियेलनि जायगा जानानै थागोन। दा फैदो इन्ड'नेसियाया मानो गावसिनि केपिटेलखौ सोलायनो नागिरदों बे जाहोनखौ मिन्थिनानै लानि। गिबि जाहोनानो जाबाय पलुसन आरो पपुलेसन बांनायनि थाखाय जाकार्ताआ गभर्नेन्स, बिजनेस, फाइनेन्स, ट्रेड,
एन्ड सार्भिसनि गाहाय मिरु थावनि जानायनि थाखाय बेवहाय गोबां सुबुं अनजिमाफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोनो आरो इन्डास्ट्रि बायदिसिना मटर गारि बांद्राय जानायनि जाहोनाव बे ओनसोला जोबोर पलुसन एबा उखुन्दैजों एबा हाद्रि हाला बायदिसिनाजों बुंफबनानै थानायखौ नुनो मोनो। बेफोरबायदि बारहावा गाज्रि जानायनि थाखायनो थांनाय बोसोरनै बोसोरथामनिफ्रायनो मस्ट पलुटेड सिटी मुं मोनबोदों। जेरैहाय जोंनि हादोरनि बाथ्रा बुङोब्ला दिल्लीखौ जोङो बुंनो हायो, जेरावनाखि दिल्लीयाव खुवा खुनाय बायदि जेब्लायबो नुनो मोनो, जेरावनाखि बेनि बारहावाफोरा बारजों गोबां हाद्रि बाला बिरफुंनानै थानायखौ नुनो मोनो। गुबुन मोनसे जाहोना जाबाय इनइकुवेलिटी माने समानथाय नङै। जाहोना जाबाय जाभा आइलेण्ड एबा जाकार्ताया 661.5 स्कुवेर किल'मिटारल' आरो बेवहायनो गोबां सुबुं अनजिमाफोर दङ। नाथाय इस्ट कालिमान्टानआ 1,27,346.92 स्कुवेर किल'मिटार आरो जाकार्तानिख्रुइ जोबोद खमसिन सुबुं अनजिमा थानाय जायगा। थामथि जाहोना जाबाय फास्टेस्ट सिंकिं सिटिफोरनि गेजेराव जाकार्तायाबो मोनसे। जाकार्तायाव गोबां दैमा दैसाफोर दङ, बेखायनो गोबां फ्लाड एबा दैबाना जानायजों मोगा मोगि जानो गोनां जायो आरो बेयो मोनसे आइलेण्ड जानायलाय 2050 हालागै बे सिटिनि माखासे गोबां बाहागोफोरा दै सिङाव दोबैलांगोन होननानै बुंदों। IPB इउनिभार्सिटिया वेस्ट जाभायाव स्टाडि खालामनाय बायदिब्ला आइलेण्डनि माखासे सिटिफोरा 2019 आरो 20 आव 10.7 सेन्टिमिटारसो हा सिङाव जख्लायलांनायखौ एबा गोदोलांनायखौ नुनो मोनदों। इस्ट कालिमान्टानआ जाकार्तानिफ्राय 2300 किल'मिटार गोजानाव थानाय बेर्न आइलेण्डआव दं। बे इस्ट कालिमान्टानआ फ्लरा आरो फाउनानि जोबोर धोनि जायगा, बेनिखायनो गोदान केपिटेल गायसननायाव गोबां डिफरेस्टेसन जागोन आरो जिब जुनारफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जागोन, जाउनाव इक'सिस्टेमनिबो डेमेज जागोन होननानै गोबां इनभाइरमेन्टेलिस्ट आरो एक्टिभिस्टफोरा सांग्रां खालामदों। मानो होनोब्ला डिफरेस्टेसन जानाय लोगो लोगो एबा दंफां लाइफां दानस्रांनानै सिटि खालामनाय लोगो लोगो बेवहाय थानाय जिब जुनारफोरनि थाखाय गोबां जेंना सोमजिगोन आरो गोबां जेंनाजों बिसोर मोगा मोगि जानो गोनां जागोन। मानो होनोब्ला हाग्राबारियानो बिसोरनि न', जेराव जोंनि न'खौबो सोरबा बुफायफैयोब्ला जोंबो थानो उसुबिदा मोनगोन। थिग बिसोरनियाबो बेबायदिनो। आसा खालामो नोंथांमोनहा इन्ड'नेसियानि निउ केपिटेल सोलायनो नागिरनायनि फारसे गासैखौबो मिन्थिबाय। नोंथांमोनहा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनोबो दाबाव आरो बेल आइकनखौ क्लिक खालामोब्ला गोदान गोदान आपडेटफोरखौ नोंथांमोनहा मोनबाय थागोन। गोजोन्थों। थेंक इउ।